नायगिरि साफ्रोमखौबो बासायगिरि फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै खुलुमहरदों आरो लोगोसे दिनैनि गोदान भिडिअनि गेजेरजों बयबो नायगिरि नोंथांमोनखौ बरायदों। अनजाग्रा नायगिरिफोर, नोंथांमोननो दिनै बेबायदि मोनसे रादाब लानानै फैदों। गोबां दुखुनांथावना रादाब। जिसु ख्रिस्टखौ नाजावनायखाय होखारजादों, गामिनिफ्राय बयकट खालामजादों, गामिनिफ्राय हवनदों आरो बिथांमोनखौ गोबां अत्याचार खालामदों। मोनब्रै गामिनि फ्राय होखारदों। येस, बेबायदि मोनसे रादाब लानानै फैदों। दा बेयावहाय नोंथांमोना जागायजेननायनिफ्राय जोबजासिम नायगोन, गासै बाथ्राफोरखौ डिटेल्सै नोंथांमोना मोननो हागोन। आरो बे जाथाया बहा जादोंमोन, माब्ला जादोंमोन, बेफोर गासैखौबो आं जोबनाय फारसे खोन्थानो थांगासिनो दङ। दा बेयावखायनो भिडिअखौ जेन एबा भिडिअ क्लिपखौ नुखांनाय लोगो लोगोनो जोब्बाय नुजोब्बाय होननानै नोंथाङा जेन दा सानथों, नाथाय नोंथाङा जेन रोखाखौ मोननो हायो। दा बेवहाय भिडिअखौ जोबजासिम नायगोन। दे अब्ला अनजाग्रा नायगिरि नोंथांमोननो बे रादाब क्लिपखौ एबा भिडिअ क्लिपखौ दिन्थिनो हास्थायबाय। नोंथांमोना नायग्रोदो, बिनि उनाव जिखिनि बाथ्राफोर बुंनांगौ बेखौ उनफारसे बुंहैसिगोन। आरो इसोरनि बोसोना जोंनो बेफोरनि बिसय मा फोरोङो बेखौबो जोङो दान्दिसे सम नायगोन। दे अब्ला बे रादाब क्लिपखौ नायग्रोदो। On September 3, 2025, Unga Tati and his family of village Panchayat Tikanpal, Patelpara, Kirandul, Baila Dila, District Dantewada, Chhattisgarh were attacked. Their houses were forcibly entered into. They were looted. All their belongings were thrown on the streets and they were told to leave the village within a matter of few hours. All because they believed in Jesus Christ. On the same day, similarly, 10 Christian families who have been living there peacefully for the past 20 years are facing a similar persecution. These few opposing villagers randomly and forcibly enter any household belongings, and now Unga's family is forced to flee the village, and all this is being done because the attackers or the miscreants, they are finding all the support from the government and all the peacekeeping agencies. Instead of arresting the vandals, it is the Christians that they are arrested for disturbing the village peace. अनजाग्रा नायगिरि नोंथांमोना अलरेडि भिडिअ क्लिपखौ नुबाय, मा परिस्थिति, माबायदि। अबयसे नोंथांमोननो कमप्लिट भिडिअ, गोलाव भिडिअखौ दिन्थिनानै होनो हायाखसै, एबा बेबायदि गोलाव भिडिअ क्लिप गैया, खालि गुसुं भिडिअ क्लिप। बे जाहैबाय छत्तीसगढ़नि दान्तेवाड़ा होननाय जिथु डिस्ट्रिक्ट दङ, बे डिस्ट्रिक्टआव जानाय मोनसे जाथाय। आरो नोंथांमोना जिखौ स्क्रिनाव नुगासिनो दङ एबा स्क्रिनाव नोंथांमोना नुबाय, बे जाहैबाय उंगा ताति होननाय सुबुंनि नखर आरो बै फेमिलि उगा तातिनि। आरो बे जाथाया जादोंमोन जाहैबाय सेप्टेम्बरनि 3 खालार खालि, 2025 नि सेप्टेम्बरनि 3 खालार खालि जादोंमोन। डिस्ट्रिक्ट दान्तेवाड़ा, छत्तीसगढ़आव जानाय जाथाय। आरो बै सानखालिनो टिकानपाल, पाटेलपारा, किरानधोल, पेहला धिला होननाय बे मोनब्रै गामियाव जायफोरा जिसु ख्रिस्टखौ नाजावनानै दङमोन, बे मोनब्रै गामियाव अत्याचार खालामदों आरो बयखौबो होखारदों, हवनदों गामिनिफ्राय। सोर हवनखो? बे जाहैबाय, बेखौथ' बुंलायलायनांगौनि खोथा गैला होननानै आङो सानदों, नङा होमब्ला? बयबो मोनथिखागौ सोर होखारो। दा बेयावहाय नोंथांमोना जिहेतु नुनो मोनबाय जोंनि भारतआव मा जागासिनो दङ, जोंनि रायजोआव मा जागासिनो दङ। छत्तीसगढ़ भारतनि गेजेराव दायो बयनिख्रुइबो ख्रिस्टियानफोरनि थाखाय गिथावना रायजो स्टेट जाना दङ होनोब्ला छत्तीसगढ़। मोनफ्रोमबो रबिबाराव प्रब्लेम जायो। अबयसे नोंथांमोननो एकेदिनमान आं रादाब लानानै फैयाखै, नाथाय आं नायगासिनो दङ, आं नुगासिनो दङ, आं मोनगासिनो दङ। नोंथांमोननो नाथाय आङो रादाबखौ लानानै फैयाखै। जानो हागौ नोंथांमोनाबो जायफ्रा नेसनेल लेभेलनिखौ नायबाय थायो, नोंथांमोना अलरेडि मोनगासिनो दङ जे छत्तीसगढ़आव माबायदि दारना सोलिगासिनो दङ, पारसिकिउसन सोलिगासिनो दङ। उगा ताति, जायहा नखरै जिसु ख्रिस्टखौ गोबाव समनिफ्राय खुलुमदोंमोन, सिबिदोंमोन, नाथाय माखासे सुबुंफोरा हरखाबैनो फैबाय आरो जे गामियाव जे पन्सायत जिरायो, जि पन्सायत दङ आरो गामि दङ, गावबुरा दङ, बिसोर खौसे जानानै आरो लोगोसे जि हिन्दु समाजनि जिथु माखासे संगठनफोर दङ, हान्जाफोर दङ, खौसे जानानै मिटिं सावरायनानै बिसोरखौ होखारदों। न'निफ्राय बिसोरनि माल माथाफोरखौ गासैखौबो गारनजोबनानै होदों, नोंथांमोना अलरेडि नुदों। आरो लोगोसे जि गामिफोराव जाबाय टिकानपाल, पाटेलपारा, किरानधोल, पेहला धिला, बेफोरनि भिजुएल भिडिअ क्लिप मोनाखै,
नाथाय खालि बे बाथ्राखौल' आङो मोनथिदों बे जाहैबाय नोंथांमोना जुदि नायोब्ला नोंथांमोनाबो गम मोनगोन छत्तीसगढ़ ख्रिस्टियान फराम होननाय मोनसे चेनेल दङ आरो बे छत्तीसगढ़नि ख्रिस्टियान फरामनि मोनसे चेनेल आरो बिथांमोना बेफोरबायदि निउसफोरखौ लानानै फैबाय थायो बिसिनि गेजेराव मा जादों बेफोरखौ लानानै फैयो नायगिरिफोर दा जेखिजादिया दुखु गोनांखा जेंना गोनांखा जोंनि सायाव फैगोन बेफोरबायदि प्रब्लेमसफोरा दा बाथ्राया जाहैबाय बेखिनियावनो मोनसे बाथ्राखौ गोसोखांहोनो हास्थायदों जुदिअ जों मोनथिखायो जों बयबो मोनथिगौ जे जों ख्रिस्टियानफोरनि सायाव बेबायदि समयसाफोरा फैगोन जेंनाफोरा फैगोन होननानै गोबां मानसिफोराथ' सहसैनो लायो फैनांगौखा दङ फैखागोनखा बेखौलाय माथो खालामनोब्रा होननानैबो बुंग्रा गोबां सुबुंफोर दङ आंनि सिगाङाव गोबांफ्रा बुङो जेब्ला जोङो जिरायनानै माखासे बाथ्राफोरखौ सावरायो अब्लाना बुङो फैनो गोनांखाब्रा फैखागोनखा होननानै एकदम इजि रावआवनो बुंनानै फोजोबनो नागिरो आरो जोंनि गेजेराव हयथ' गोबाङानो दङ आरो आंनि भिडिअखौ नायग्राफोरनि गेजेरावबो सोरबा जुदि बेबायदि दङब्ला फैखागोनखा होननानै खोब नर्मेलैनो जुदि बाथ्राखौ फोजोबनानै दोनोब्ला बे जोंनि दुखुनि बाथ्रा जागोन फैगोनखा होननानै जुदि थायोब्ला बे दुखुनि बाथ्रा जागोन दा बेयावहाय दिनै नोंथांमोननो मोनसे बाइबेल सिरिखौ दिन्थिना होनो हास्थायदों बेखौ मोननायनि गेजेरजों जों जेन माखासे बाथ्राफोरखौ गोसोखांनो हायो आरो जिउआव आत्मायाव जेन जों बोलो मोनो बे बाइबेल सिरियानो जादों लुकासनि 27:12 सिरि नाथाय बेफोर मानिया जाया सायावनो मानसिफ्रा नोंसोरखौ हमगोन आरो नासयगोन बिसोरो नोंसोरखौ बिसार खालामनो थाखाय मन्दिराव लांगोन आरो जोबथेसालियाव दोनहैगोन आंनि मुंनि थाखाय नोंसोरो राजाफोर आरो हादरगिरिफोरनियाव लांजागोन आरोबाव बिनि उनाव माथाइनि 24:9 सिरियावबो बे बाथ्राखौनो बुंदों नोंसोरो हमनानै गथायजागोन साजाय होजागोन आरो सिथारजागोन आंनि मुंनि जुनै नोंसोरो हारिमानिजोंनो मुगैजागोन प्रेज द लर्ड इसोरनि बाख्नायजानाय जाथों अनजाग्रा नायगिरि नोंथांमोन जि जाथायफोरखौ जोङो नुयो खोनायो सहसाव लाजानाय बाथ्रा नङा सहसनि बाथ्रा नङा जे आमुगाव ख्रिस्टियानफोरा बुजादोंनो आमुगाव ख्रिस्टियानफोरा न'खरनिफ्राय होखारजादोंनो जिसु ख्रिस्ट'खौ नाजावनायखाय होखारजादोंनो माबा मोनसे समस्या जादोंनो फैखागोनखा होननानै साधारनाव लानाय बाथ्रा नङा नाथाय जों बेनिफ्राय गोसोखांनांगौ गोसोआव लानांगौआ जाहैबाय बे गासै बाथ्राखौ जिसु ख्रिस्ट'आ मानो बुंदोंमोन माब्ला बुंदोंमोन मानि थाखाय बुंदोंमोन बे जाहैबाय जोबनाय बोथोर फारसे जिसु ख्रिस्ट' फैफिननायनि सिगां बे जाथाया जागोन बेखौसो जोंनो इंगितखौ होदों जिसु ख्रिस्ट' फैनायनि सिगां बेफोरबायदि समयसाफोरा गोबांनिख्रुइ गोबां जागोन बांनायनिख्रुइ बांगोन नंगौ जों जेब्ला जारिमिनखौ बोदलागोन बाइबेलखौ बेखेवनानै नायगोन जारिमिन हिसाबै बै समनिफ्राय जों नुगासिनो दङ जे जेब्लानो जिसु ख्रिस्ट'खौ सुबुंफोरा नाजावदों न'खरफोरा नाजावदों बै समनिफ्रायनो तारना पारसिकिउसना सोलिबोगासिनो दङ नाथाय बै समनि पारसिकिउसन बै समाव होनाय तारना बेनिफ्राय लाना दानि होनाय तारना गोबां फाराग दंसै आरो जों माखौ नुनो मोनदों बे जाहैबाय गोबांनिख्रुइ गोबांफोरखौ नुनो मोनगासिनो दङ तारना होनाय पारसिकिउसन होनाय जिथु सै होनाय बेखौ गोबांनिख्रुइ गोबां नुगासिनो दङ बांबोगासिनो दङ दा बेखौ नायोब्ला जोङो जिसु ख्रिस्ट'नि जिथु बुंनाय बाथ्रा बेखौ जोङो गोसो होनो नांगौ नंगौ जिसु ख्रिस्ट'खौ नाजावनायखाय जोङो मिटिं ज'जागोन मिटिं खालामजागोन सोरबा दैदेनगिरिनियाव लांजागोन दिनै नोंथांमोना जि तातिनि न'खरखौ उमां तातिनि न'खरखौ नुदों बे उमां तातिनि न'खराबो बेबायदिनो पन्सायतआव जिरायनो गोनां जादों पन्सायतआव आयेन सायदों आरो बिसोरखौ आयेन सायनानै रायजोनिफ्राय गामिनिफ्राय होवनदों जिसु ख्रिस्ट'खौ नाजावनायखाय बिसोरो हा हु हा सम्पति न' बां जि धोन दौलतफोर दङ गासैखौबो नागारनानै थांनो नांसिगोन आरो बेखौ जिसु ख्रिस्ट'आ बुंदों जोबनाय बोथोर फारसे बेबायदि जाथायफ्रा जागोन होननानै आरो थारैनो जामारदों जोंनि मेगननि देखायाव जों नुगासिनो दङ दिनै नोंथांमोननो आङो मोनसे रादाब लानानै फैबाय बेयाव नोंथांमोना नुदों खोनादों छत्तीसगढ़आव जानाय जाथाय नाथाय जोंनि आसामनि सिङाव बा बबे जायगायाव सिरि बेफोरबायदि जाथायफ्रा जागासिनो दङ अनजाग्रा नायगिरिफोर साधारनावनो लानानै फोजोबनाय बाथ्रा नङा बियो दा जोंनि थाखाय बे मोनसे इंगित बे इंगितखौ जोंनो होदोंब्ला बेजों लोगोसे जिसु ख्रिस्ट'आ जोंखौ खावलायखादों फोरोंखादों आरो बे खावलायनाय फोरोंनाय सांग्रांथि खालामनाया जादों जाहैबाय सिरि मोननानै था मानोना बै फैगोन मुगा सम दिन तारिखखौ मोनथिया होनो हाया एबा होनाय जायाखै बाइबेलाव जिसु ख्रिस्ट'आ माब्ला फैगोन मेगन मोख्रेब गासैयावनो जागोन बे जाथायफोरा
ओरैबायदि हरखाब जागोन बे जाथायफोरा जेराव गोसो सोलायस्लाबनो सम मोननाय नङा। दा बेयावहाय दिनै दङ, दा खाबु दङ, जों जेन जिसु ख्रिस्ट'जों लोगोसे अरायबो थायो। जिसु ख्रिस्ट'खौ खुलुमनाय, सिबिनाय, बिनि बोसोन बायदि सोलिनाय, बिजों नांथाबनानै थानाय, बियो सिरि मोननाया जानांगोन। आर'ज, सानफ्रोमबो आर'ज खालामनाय, सानफ्रोमबो बाइबेल फरायनाय, सानफ्रोमबो बिनि बुंनाय बायदि सोलिनाय, जोंनि सिरि मोननानै थानाया गोबांनिख्रुइ गोबां बोलोगोरा जानो नांगोन। जिसु ख्रिस्टआ बेखौसो बुंखादों, बेयावखायनो सांग्रां जानानै था, सिरि मोननानै था होननानै। गासै जाथायफोरखौ बुंखांनायनि उनाव बांग्रिं जागोन, नोंसोर गथाय जागोन, सिथार जागोन, सोबा जागोन, जेलाव थानो गोनां जागोन, दावहा नांगोन, बायदि रोखोम जिसु ख्रिस्ट'आ गावनि फैनायनि सिगां सिगां जागोन जाथायखौ बुंनायनि उनाव जिसु ख्रिस्ट'आ बेखौ बुंबाय, सिरि मोननानै था, सांग्रां जा, नोंसोरखौ जेन रावबो थगायनो हायि बायदि। सैतान, नंखाय सैतान जायहा थगायो, बेजों थगायनो हाया, फोलानानै लांनो हाया, नस्थ' खालामनो हाया, बेयावहाय सिरि मोननानै था होननानै बुङो। दा बेफोर जाथाया जोंनो थाखाय इंगित जादों। बे बाथ्राखौ जों साधारन लानानै फोजोबनाया गोरोन्थि जागोन। दा बेयावहाय बैफोर जाथायफोरा दिनै जोंनो लागै मोनसे इंगित जे जिसु ख्रिस्ट' फैनायनि समा खाथिनिख्रुइ खाथि जागासिनो दङ। दे अब्ला नायगिरिफोर, बे रादाबखौ मोननायनि गेजेरजों, बे जाथायखौ मोननायनि गेजेरजों जों जेन सांग्रां जायो। आरो लोगोसे जुदिय' 3 सेप्तेम्बराव जानाय जाथाय, अब्लाबो नोंथांमोना आर'ज खालामदो। हयथ' बिथांमोना दासिमबो मोजां जायगाफोरखौ मोनाखै, मोजां जायगाफोराव गावनि थाग्रा जायगाफोराव थानो मोनाखै, हयथ' बेफोरबायदि गोबां जाथायफोर जादों। दा बेयावहाय नोंथांमोना बिथांमोननि थाखायबो, उमां टाट्टिनि थाखायबो आर'ज खालामफादो। आरो लोगोसेनो जि गामिफ्राव बेबायदि जाथायफोरा जादों, आर'ज खालामदो। नोंथांनि पार्सनेल जिथु आर'जनि सम दङ, जेन बिथांमोना थानो मोनो, गावनि जायगायावनो थानो मोनो, खारबाय बायनो गोनां जाया, इसोरा जेन सहाय होयो, बिनि थाखाय नोंथांमोना आर'जआव थादो। दे अब्ला नायगिरिफोर, दिनैनि भिडिअखौ बेसेयावनो दोनथ'नोसै। थेंक इउ।